खुलुमबाय आंनि मुङा थरायना मौसुमि बर'। आं दायो दुलाराय बाथौ महासभानि बाथौ आरज बादायनायनि नैथि दिंखनाव बाहागो लानो आवगायफिनदों। बादायलायनाय गामि दहला हाबि बिया खान्दाबारि जिल्ला उदालगुरि। राहा बिनाय आरजनि गिबि सिरि ओइ आनान गसाइ बेखौ सुजुदों मानगोनां लक्षीसर उजिर। आरजखौ जागायबाय। ओइ आनान गसाइ ओइ सोरजिगिरि राहा हरदों
Thank you.